सुबुं सम्पद दानो थाखाय बिटिआरनि नारा नाथा जुजिनाय बेखौ नुनो मोनबाय थादों। नंगौ बे समाव आङो दिल्लीनि नैबे बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउट आं बेहाय दंफैयो आरो बेवहाय नोंथांमोना मिथिगौ इन्डियानि मादावनो जे टप मस्ट नैबे इन्स्टिटिउट जे UPSC कचिंनि थाखाय बेवहाय होनाय जायो थामहिनबा बेवहाय होयो आरो बेनिनो बड'फा मिशन सुपार 50 बे सुपार 50नि जोहै बेवहाय गासै 50 जे फरायसाफोर बे फरायसाफोरखौ बेवहाय सोलोंथाइ होबाय थादों फ्रि अफ कस्ट बिथांमोननो बे सोलोंथाइखौ होबाय थानायखौ नुनो मोनदों। बिथांमोनजों जोङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांमोनजों सावरायगोन जे बिथांमोननि जे थासारिया आथिखालाव माबायदि जादों बे बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउटआ माबायदि बे समाव सोलोंथाइखौ होनाय जायो बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिगोन। थारैनो बाख्नायनांगोन जे बिटिआर सोरखारनि जे बानजायनायाव 50 जे फरायसाफोर बे फरायसाफोरखौ दिल्लीयाव दैथायहरनानै बिथांमोना जे सासे रोंखा राखा थामहिनबा UPSCनि थाखाय बिथांमोना तैयारि खालामदों। गोबां सुबुंफोरानो बुंनो नागिरो जे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जोंनाव गोबां बिबांनि जोंनियाव अफिसारफोर गैया IAS गैया IFS गैया IRS गैया जायनि थाखायनो जोङो जुदि बड'लेण्ड मोनोब्लाबो जोंहा माखासे जेंना गोग्लैगोन होननानै गोबां सुबुंफोरानो बुंसोलायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बे प्रमद बर'नि जे नाजानाय बे नाजानायाव दिनै साफा जे सिभिल सार्भिसनि जे दिहुननो थाखाय बे समाव बड'फा सुपार 50 मिशन लानानै बे समाव 50 जन फरायसाफोरखौ दिल्लीयाव दैथायहरदों। आं बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिनो नाजागोन नैबे इन्स्टिटिउसनावनो नैबे बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउसन बे इन्स्टिटिउसननिफ्रायनो 50 जोंखौ फरायसाफोरखौ बिटिआर सोरखारनिफ्राय फ्रि अफ कचिं बिथांमोना कच होबाय थानायखौ जों मिथिदों। बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन फरायसाफोरनिफ्राय जों मिथिनो थाखाय नाजागोन जे फरायसाफोरा मा दा थासारियाव दं बिथांमोना मा लुबैयो मा हास्थायो बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो लागोन। नैबे जायगायावनो थामहिनबा नैबे इन्स्टिटिउसनावनो 50 जन जे बिटिआरनिफ्राय बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों सायख'जानाय फरायसाफोर बेवहायनो कचिं होबाय थानायखौ नुनो मोनदों। नोंगौ नोंथांमोननो बे समाव बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउट बेनिफ्राय टप मस्ट इन्डियानि गेजेराव टप मस्ट मोनसे बे इन्स्टिटिउट IAS नैबे कचिं सेन्टार बेवहाय नोंथांमोनजों बे फरायसाफोरजों सावरायनो थाखाय बे समाव नोंथांमोनखौ सिङाव लांनि 50 अलंबार बे अलंबारफोरजों दिनै बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोन मोनसे एक्सक्लुसिभ लाइभ थामहिनबा बिथांमोननि जे गोरबोनि बाथ्रा बिथांमोना बिटिआरनि जे सोरखारनि जे खुंथाय गोहोआव थानाय जे बड'फा सुपार 50 नि जोहै बिथांमोना दिल्लीनि नैबे इन्स्टिटिउसनाव बिथांमोना कचिं लाबाय थादों। बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिनो नाजागोन जे मा बिथांमोना दासान्दि माबायदि सोलिबाय दङ आथिखालनि थासारि बिथांमोननि मा बिथांमोना सोरखारनि जे इनिसियेटिभ लानायफोरा माबायदि जादों बे समाव बिथांमोननिफ्राय आङो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय थोंजोङै बिथांमोनजों सावरायगोन फरायसाफोरजों सावरायगोन मा बिथांमोना लुबैदों थामहिनबा आथिखालाव सोरखारनि जे होनाय जे बिथांखि बड'फा सुपार 50 बे बिथांखिखौ माबायदि मोनदों फंबाय माबायदि मोनदों जे बेवहाय नैबे बिटिआर सोरखारनिफ्राय प्रमद बर'नि जे इनिसियेटिभ लानानै जे बड'फा सुपार 50 जे सिलेक्ट खालामदों नोंथांमोना बेवहाय मोनफैनो हाबाय मा बुंगोन बे समाव? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम हामबाय होग्रोयो। जोङो बेवहाय सुपार 50 मिशननि दारै बेवहाय फैनानै जोङो गोजोननायखौ मोन्दों। जोङो बेवहाय सिगाङावनो जोङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ हामबाय होग्रोयो मानोना बिथाङा जोंनि थाखाय बेफोरबायदि इसिबां गिदिर इनिसियेटिभखौ लानानै जोंखौ बेवहाय दिल्लीयावहाय बे UPSCनि कचिंखौ लानो थाखाय थिनहरबाय बिनि थाखाय हामबाय होयो। जोङो दा बेयाव फैनानै जोङो बे कचिंखौ मोजाङैनो लागासिनो दङ आरो लालांबाय थागोन आरो इयुनावबो माबा मोनसे साक्सेसखौ मोनगोन होननानैहाय आसा खालामदों जों आरो बेवहाय जेनाखि गोबां स्टुडेन्टफोर दङ बिथांमोनाबो मोजाङैनो कचिंखौ लागासिनो दङ। दा बेवहाय फैनानै कचिं खालामबाय थादों गिदिर मोनसे इन्स्टिटिउसन नैबे दिल्लीयाव थानाय दा बे इन्स्टिटिउसनाव जा नोंथाङा फैनो हाबाय दा कचिंखौ खालामबाय थादों जुदि नोंथाङा फैगौ समाव जे UPSC क्रेक खालामखानाय नोंथाङा सिभिल सार्भिसाव जुदि जब मोनोब्ला थामहिनबा जाफुंसारोब्ला बिटिआरनि थाखाय मा मावगोन? आङो बे UPSC एग्जामाव जुदि आङो पास जानानैहाय जुदि साक्सेस जानायखौ मोनोब्ला आङो बिटिआर ओनसोलावहाय गोबां जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। जेरै जोंनि बिटिआर ओनसोलाव दासिमबो गोबां जायगाफ्रावनो बिराद
गोदोसोनानै दङ दासिमबो सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हायाखै आरो गोबां बिदिनो गोदाव सोराव जानानै दङ सोलोंथाइ बिथिं होन माबा मोनसे जानाय लोंनाय माखासे गोबां ड्राग्स एरिफोरजोंबो गोबां गोदोसोनानै दङ जोंनि बिटिआर ओनसोलाव बेफोरखौहाय आङो मोजां खालामनो थाखाय नाजागोन जाहाथे जोंनि बर' हारि आरो गोबां बे बिटिसि ओनसोलाव थानाय गोबां मानसिफ्रा जाहाथे जेन सोलायनायखौ लानानै जेन इडुकेसन सोलोंथाइ बिथिङाव जौगालांनो हायो बिनि थाखाय आङो खामानि मावगोन फंबायनिफ्राय जों मोनथिबाय जे फंबाया बिटिआर हालामनि थाखाय थामहिनबा बिटिआरनि जे सोरखार बे सोरखारखौ बिथाङा हामबाय होनदों दा साबायखर बावदों जेखिनि इनिसियेटिभ लाबाय बड'फा मिशन थामहिनबा नैबे सुपार 50 जिखिनि मिशन लादों बेखौ बिथाङा हामबाय होनदों आरो नैबे समाव आङो এই সময়ত মই জানিবলৈ বিচাৰিম যে ফাইদে এই সময়ত যে বিটিআর গভৰ্ণমেণ্টৰপৰা যে বড়োফা যে সুপাৰ 50 আপোনাৰ চিলেক্ট হৈ আপোনাৰ দিল্লীত ইনষ্টিটিউশ্যনত আপোনাৰ ডাঙৰ ইনষ্টিটিউশ্যন য'ত ইনষ্টিটিউশ্যনত বহুত আপোনাৰ UPSC ক্ৰেক কৰা এইটোৰ পৰা হোৱা হৈছে এই সময়ত কি ক'ব যে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ পৰা যে ইনিচিয়েটিভটো লৈ পিনে এইটোত আপুনি মোৰ নাম সিলভেষ্টাৰ বাস্কে সকলোৱে নমস্কাৰ কৰি আছোঁ যিটো ইনিচিয়েটিভ আমাৰ বিটিআৰ চৰকাৰটো লৈছে মই বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰি থেংক ইউ ক'বলৈ মন হৈছে মানে যিটো আগত এনেকুৱা ফেচিলিটি নাছিল মানে আমি ছেকেণ্ড বেচ হয় সেইটো কাৰণে আমি বহুত ভাল লাগি কিনে আমি চৰকাৰটো আমাক ইয়াতে পঠাই দিছে আৰু আমাৰ মেইন মটিভটো হ'ল আমি মানে কষ্ট কৰি পেলাই আমি ইয়াতে মানে যিটো গভৰ্ণমেণ্টৰ যিটো কিবা আছে একটা সপোন আছে মানে আৰু আমাৰ সপোন আছে যিটো ডেভেলপমেণ্ট আমাৰ ৰিজনেল বিটিআৰ এৰিয়াত মানে আমি ছাকচেছফুল হৈ কিনে মানে এটা কাম মানে দেখাব পাৰোঁ এইটো মানে মন কিবা আছে মানে যিহেতু দিল্লীত আপোনাৰ কোচিং কৰাত যিখিনি আমি চ'ৰ্চৰ পৰা আমি পাইছোঁ এইটোত আপোনাৰ 4 পৰা 5 লাখ এইটোত যায় যদি আপোনাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা যেনে নহ'ল বা এইটো অপৰচুনিটিটো নেদিলা হয় আপোনাৰ ঘৰৰ পৰা যদি এইটো কৰিব পাৰিলে হয় কোচিংটো কৰিব পাৰিলে হয় আমি কৰিব নোৱাৰিলে হয় মানে দুখীয়া ঘৰৰ পৰা হয় স্পেচিয়েলি এই সময়ত কাক থেংকছ দিব মই প্ৰমোদ বৰুৱা ছাৰক অলপ মই বহুত থেংক ইউ ক'ব বিচাৰিছোঁ মানে আৰু যিকোনো মানে তাৰ মাজত মানে যিকোনো ইনিচিয়েটিভ মানে এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্ট যিটো ডিছকাশ্যন কৰি পেলাই আমাক ইয়াতে মানে চান্স দিছে মানে এইটো আমাক ইয়াতে বহুত থেংক ইউ ক'ব লাগিব ভৱিষ্যত কি কৰিবা যে এইটো আপোনাৰ UPSC যদি ক্ৰেক কৰা BTCৰ কাৰণে কি কৰিবা মোৰ যিটো মানে মোৰ এম হয় এইটো মানে IPS হ'ব বিচাৰিছোঁ এইটো কাৰণে মানে যিটো মানে যিটো মানে আমাৰ এৰিয়াত ৰিজনেল মানে পিচ এণ্ড ষ্টেবিলিটি আনিব বিচাৰিছোঁ মানে যিটো IPS হ'ম এইটো মোৰ টাৰ্গেট হ'ল মানে মেইন টাৰ্গেটটো হ'ল মোৰ কিবা এক্সামটো মানে ছাকচেছফুল ক্লিয়াৰ কৰিব মই ট্ৰাই কৰিম মানে এইটো মোৰ মুখ্য মানে মেইন টাৰ্গেট এইটোৱে মই ছাৰক ক'ব বিচাৰিছোঁ মানে যিটো আমাৰ যিটো ইনিচিয়েটিভ যিটো স্কিম লৈছে মানে আমাৰ বিটিআৰ কাৰণে মানে এইটো কণ্টিনিউ ৰাখিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ মানে তাকে মানে আমাৰ যিটো দুখীয়া ল'ৰা ছোৱালী আমাৰ ৰিজন পৰা এইটো মানে চান্স পাই আৰু ছাকচেছফুল হ'ব পাৰে এইটো মানে ঘৰত মনত পৰিছে কেতিয়াবা মনত পৰে কি ক'বা ঘৰত মই এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ মানে ভালে আছোঁ ইয়াতে একো অসুবিধা নাই মানে नंगौ जे बिटिआरनि जे सोरखार थामहिनबा बिटिआरनि जिखिनि इनिसियेटिभ लानाय बिथांमोननि जे सुबुं सम्पद दानो नागिरनाय बेखौ बिथाङा जोबोदनो साबायखर बावदों आरो बड'फा सुपार 50नि नैथि बेट्सआव बिथांमोना सायख'जानानै आथिखालाव बिथाङा कचिं खालामबाय थादों आङो नैबे जायगायावनो थामहिनबा नैबे जायगायावनो बिथांमोना जिखिनि कचिं खालामनाय बे क्लासखौ बिथांमोना बे जायगायावनो खालामो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों थोंजोङै नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय थादों जे बिथांमोननि जे स्टाडि खालामनाय इनभाइरनमेन्टआ माबायदि फरायसाफोरा मा लुबैयो बे समाव बिथांमोननिफ्राय आरोबाव जों मिथिनो नाजागोन जे बिनानाव बे समाव जे बिटिआर सोरखारनिफ्राय जिखिनि इनिसियेटिभ लानानै बेसिम सौफैबाय नैबे बड'फा सुपार 50नि नैथि बेट्स मा बुंगोन सिस्टार बे समाव आंथ' गिबियावनो जोंनि बिटिआरनि चिफ सारखौहाय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो
आरो नोंथांमोनखौबो बिसिम फैनानै जोंखौहाय खबर जे लाफैदों नायफैदों आं जोबोद मोजां मोनदों आरो आंनि सोलोंसा लोगोफोराबो जोबोद मोजां मोनदों जे नोंथांफोराबो बेयावहाय फैनानैहाय जोंखौ गाबोन नायफैगोन होननानैहाय माने जोबोद मोजां मोनदों आरो ओमफ्राय बुंनो थाङोबा बे खाबु होनायखौहाय सारा जे जोंनि थाखाय मा होनगोन सोलोंसाफोरनो एसां मोजां खाबु होदों जों गोबां सोलोंसाफोरानो जाय न'निफ्राय जोंहा सुबिदा होनो हाया बेबायदि रांखावरि गैयिनि थाखाय जों लुगैबाबो जों मोनाखैमोन दा बे खाबुखौ होनायनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों दा आं बुंनो सानो हानाय हायै बेखौथ' जों सानथ'वाखै दायो गोसोआव जोंहा जे जों बेखौ लुगैदोंमोन जों जानो लुगैदों हायै हायाथ' उननि खोथा जों सेस्था खालामगोन होननानै जों बेवहाय फैदों आरो गोसो होनानै जों नाजागोन हानायमानिखौ माने जोङो जुदि रोङाखैबा सोंलायगोन लोगोफोरनियावहाय सारनियावहाय जोङो साहसाथ' एसे खम बेथ' नंखागौखा खिन्थु थेवबाबो माने नाजागोन आरो जेसेबां हायो जों जोंनि साहसखौहाय जोङो जमा खालामनानै जों मोजाङैहाय आरोबाव आरो रोंनानै जों उनाव होजों थांनानैबो जों आरो जोंनि उन जोलैनि जोंनि इयुथफोरखौ आरो जोंनिफ्रायबो बिसोर आरो इन्सपायार जाथों होननानै आं बेखौनो सानो आरो एगजामाथ' दायो फैगासिनो जोंहा मास मोननैयानो जासिगोन आरो मोनसेयाथ' जोंना मोनसे माने कन्टेन्टआहाय जोब्बाय आरो डिजास्टार मेनेजमेन्टनिहाय सारा बुंदों दहायहाय जोंनि इनस्टिटिउटनिया जे एगजामबो लानाय जासिगोन होननानै आरो क्लासाथ' मोजाङैनो जागासिनो जोंहा फुंनि 8 बाजिनिफ्राय जोंना 3 बाजिसिम जायो बेलासिनिसिम ओमफ्राय बेलासिसिम जोंना फरायनायनि फेसिलिटिबो होनाय जायो इनस्टिटिउटआवहाय 7:30सिम होयो आरो नों थानानै फरायनो हायो बा जुदि नोंहा रेस्ट लानो लुगैदोंबा थांनानैहाय नों न'आवबो फरायनो हायो आरो वाइफाइनि फेसिलिटिबो दङ जोंहा पिजिआवहाय फुङाव ब्रेकफास्ट होनाय जायो ओमफ्राय लान्च मोनो ओमफ्राय बेलासियावहाय स्नेक्स होयो आरो ओमफ्राय हराव ओंखाम बा रुटि नों जानाय बायदि सुबिदा होयो आरो गोदान इनभाइरनमेन्ट नैबे जायगायाव फैदों लोगोफोरा आलादा रावफोरा आलादा बे समाव बिसोरजों एडजास्ट जानायाव माबायदि मोनदों आंथ' जेबो मोनद्रायाखै मोननाया उन्दैनिफ्रायनो एसे गोजानाव थानानै फरायबोनायखाय माने एडजास्ट खालामनो हायो आरो खिन्थु मोनसेल' माने जानायावहाय एसे प्रब्लेम जायो आरो थेवबो माने बेफोरखौ जोङो माने प्रायरिटियाव दोनाखै आरो जोंना सोलोंनांगौ जों सोलोंनानै थांनांगौ मोजां फरायनांगौ एगजाम होनांगौ जोंना मेन प्रायरिटिया बे आरो दायो जों बाखिखौ माने साइडलाइन खालामनानै दोनथ'दों आरो दायोहाय बे समाव स्पेसियेलि दा नैबे समाव सोरखौ थेंक्स होगोन सोरखौ साबायखर बावगोन बे अपरचुनिटिखौ नैबे समाव बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउटआव कचिं खालामनो मोनदों बा लाबाय दङ स्पेसियेलि सोरखौ थेंक्स होगोन साबायखर आंथ' फार्स्टआवनो मामा बाबाखौ थेंक इउ जे बिसोर आंखौ जे इसां माने मा होनगोन आंखौ फुल फ्रिदम होदों माने हगारना होखाबाय आंखौथ' नों जोंहा बेखौ सिमां नुदों नों गोसोबायदि खालाम जोंहा जेबो बाधा गैया नों गोसो होनानै फराय हानाय जेबो नङा नों सेस्था खालाम बेदि आरो माने आरोबाव माने एकदम गुवारै बुंनो थांबोला आं जोंनि बिटिआरनि चिफखौहाय गोसो गोरबोनिफ्राय माने हामबायबावो जोंहा बिमा बिफायाबो माने सारखौ बुहुत माने थेंक इउ जादों आरो सारा जोंखौ जे एसां मोजां सुबिदा होदों एफा गोजानाव बयबो लानो लुगैयो दिल्ली बायदियाव फैनानैथ' कचिं लानांगौआ माने सिमांनिसो खोथा नों माने बुहुत माने नोंनो मा होनगोन रिसर्स नांगौ नोंनोहाय बेयाव थानो थाखाय जानायनिफ्राय लानानै आरो कचिंनि फिसाबो इसां बुरजा बुंनो थाङोबा 2 लाखआनो अलमस्ट जाहैयो आरो थानायाबो सासेयावनो 18,000 जों खोनानाय बायदिबाथ' बिदिनो होनदों सारमोनहा बुहुत बुरजा आरो दा बेबायदि जे इसां जोंखौ फैसा होनानै माने फैसा बाहायनायाथ' बे सेकेन्डारि बे जेबो नङा खिन्थु सारा जे जोंखौ मोनसे माने जों माने दायो मा होनगोन एसेट बायदि जाबाय आरो सारा जोंखौ इसां आसा खालामनानै बुहुत गावनिफ्राय इनभेस्ट खालामनानै जोंखौ बासिनानै एकदम टप इन्स्टिटिउटआवहाय जोंखौ हरदों बेवहाय सोलोंथों जोंनि बिटिआरनिफ्राय आरो रोंनानै आरो गावनि जायगानि थाखाय बिसोरो माने माबाफोर प्रब्लेम बुहुतथ' जोंनाहाय माने मा होनगोन बुहुत डेभेलपमेन्ट नांबावगौ आरो सारा हानायमानिखौ नाजादों आरो जोंबो हानायमानिखौ जों नाजागोन आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि सिमां आरो बिटिआरनि इयुन बेनि थाखाय मा मावनो थाखाय थियारि आं गिबियावनो बुंनो थाबोला आइजो हिसाबै दा जोंहा दाबो बुहुत बिदि जे माने जों सोलोंथाइयाथ' बुहुतआनो फरायो खिन्थु फरायनानै जोंना बांसिनानो माने
जुलि जानायखौ जे बुङो हिन्जावफोरनियाव माने बिनि उनाव जों न'नि खामानियावनो जोंना हाबसोनानै थानाय जायो बिदि नङा जे हिन्जावफोराहाय हाया बा मा होनगोन माने सुबिदा बेफोरबायदि मोननायाबो जोंनि थाखाय दायो माने जों गावखौ बुहुत खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन आरो समा सोलायबोगासिनो जोंबो आरो फ्राय माने मा होनगोन गासिबनिफ्रायबो रोंनानै मानानैहाय बेयाव माबानानै आरो बाखि गासिबो जोंनि लास्टावनो आङो जोबथायाव बुंनो सानो आरोबाव बिटिआरनि चिफ सारखौहाय आरो साबायखर बावो आरो नोंथांमोनखौबो जोंखौ नायफैनायनि खबर लाफैनायनि आं जोबोद गोसो गोरबोनिफ्राय हामबाय बावो गोजोन्थों बिटिआरनि जे प्रमद बर'नि जे सिमां जे सुबुं सम्पद दानाय बे दानायनि थाखाय 50 जे फरायसाफोर सायख'नाय जे नैबे समाव बाजिराव रेड्डी इन्सटिटिउटआव कचिं खालामबाय थादों दिल्लीयाव थानाय आं बे समाव फरायसाफोरजों सावरायबाय थादों बे फरायसाफोरनि जे थासारिफोरा माबायदि बिथांमोना बिटिआर सरकारनि जे इनिसियेटिभ लानाय बेखौ माबायदि मोनदों बिथांमोननिफ्राय जोङो थोंजोङै बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बिथांमोननिफ्राय सोंथि सोंनाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों थोंजों बिथांमोननि गोरबोनि बाथ्रा बिथांमोना मा लुबैयो बे समाव बिथांमोननिफ्रायनो जोङो मोनथिनो मोनबाय दङ आरो बे समाव आङो सोंथि खालामगोन थामहिनबा बिथांमोननिफ्राय मोनथिगोन माबायदि मोनदों এই সময়ত মই জানিবলৈ চেষ্টা কৰিম যে বাইদেউ তোমাৰ লগত বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ পৰা যিখিনি সুপাৰ 50 যে বডফা সুপাৰ 50 মিছন লয় 50 আপোনাৰ সিলেকশ্যন হয় এইটোত বাজিৰাও ৰেড্ডি ইনষ্টিটিউটত আপোনাৰ কোচিং কৰিব পাইছে কি ক'ব এই সময়ত যে বিটিআৰ চৰকাৰ কি ক'ব প্ৰমোদ বৰক কি ক'ব হয় নিশ্চয়কৈ একদম ভাল পদক্ষেপ লৈছে প্ৰমোদ বড়ো ছাৰে CM সুপাৰ 50 পৰা একটা ভাল পদক্ষেপ লৈছে আৰু আমাক ইয়াতে দিল্লীৰ যোনটো কোচিঙত দিছে কোচিংটো খুব ভাল হয় আমাক GS কোচৰ লগতে অপশ্যনেল কোচ প্ৰভাইড কৰিছে গোটেইখিনি সুবিধা মিলি আছে প্লাছ হোষ্টেলতো বহুতখিনি সুবিধা পাইছোঁ আমি মানে A to Z সব পাইছোঁ কোচিঙতো সব সুবিধা পাইছোঁ একো মানে কোনো অসুবিধা হোৱা নাই স্পেচিয়েলি CM ছাৰক থেংকছ দিব লাগে কাৰণ আগতেও মানে চৰকাৰ আছিলে এই ধৰণৰ পদক্ষেপ লোৱা নাছিলে কিন্তু আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ অহাৰ পিছৰ পৰা CM সুপাৰ 50 যিটো পদক্ষেপ লৈছে খুব ভাল পদক্ষেপ লৈছে আমাৰ নিচিনা মানে ষ্টুডেণ্টৰ বহুত সুবিধা হৈছে মানে গতিকে মানে প্ৰমোদ বড়ো ছাৰক বহুত ধন্যবাদ আৰু সুবিধাটো আপোনাৰ কেনেকুৱা পালে এইটো সুবিধাটো মানে কম্পিটিটিভ এক্সামত যেনেকৈ হয় ধৰক APSC আৰু UPSC যেনেকৈ হয় ফাৰ্ষ্টত প্ৰিলিমছ তাৰপিছত মেইনছ তো আমাকো সেনেকৈ চিলেক্ট কৰিছে ফাৰ্ষ্টত প্ৰিলিমছ হৈছে তাৰপিছত আমি মেইনছ লিখিছোঁ তো দুটা কম্বাইন কৰি তাৰপিছত মানে সুপাৰ 50 চিলেক্ট কৰিছে তো সেনেকৈ আমি মানে তাতে দুটাতে মানে ভাল ফল হয় তাৰপিছত চিলেক্ট কৰিছোঁ এনেকৈ আপোনাৰ যদি আপোনাৰ UPSC ক্ৰেক কৰা যায় পিছত আপোনাৰ চিভিল ছাৰ্ভিচত আপুনি পাব বিটিআৰ ডিজনৰ কাৰণে কি কৰিবা ইয়াতে যদি মই সক্ষম হ'ব পাৰোঁ আৰু যদি মই বিটিআৰ অঞ্চলত যদি কাম কৰিব মানে চান্স পাওঁ তেতিয়াহ'লে মই বেচিকেলি বিটিআৰ অঞ্চলত আমাৰ যোনটো এডুকেশ্যন আৰু হেল্থ ছেক্টৰ আছে সাধাৰণতে এইটো ছেক্টৰত মানে বহুত দুখীয়া মানুহ মানে চৰকাৰৰ পৰা যিখিনি মানে স্কিম দিয়ে সেইখিনি মানে দুখীয়া মানুহবিলাকে এৱাৰ নহয় তো মই কি কৰিম দুখীয়া মানুহখিনিৰ কাৰণে এটা মানে কি কয় এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম ক্ৰিয়েট কৰি মানে চৰকাৰে যিখিনি মানে এডুকেশ্যন আৰু হেল্থ ছেক্টৰৰ যিখিনি মানে স্কিম দিছে এই স্কিমবোৰৰ ওপৰত মানে সিহঁতক অৱগত কৰিম আৰু এই স্কিমৰ সহায়ত যাতে সিহঁতে মানে সক্ষম হ'ব পাৰে সেইটোকে মানে তেওঁলোকক এৱাৰ কৰি জনাই দিম মানে অসমতো এনেকুৱা সুপাৰ 50 যিখিনি মিছন এইটো লোৱা হোৱা নাই আপোনাৰ যদি নৰ্থ ইষ্টত যদি চোৱা হয় আপোনাৰ স্পেচিয়েলি বিটিআৰ ৰিজনত আপোনাৰ ছেকেণ্ড টাইম এইটো কৰা হ'ল আপোনাৰ এই সময়ত কি ক'বা যিখিনি ইনিচিয়েটিভ লোৱা হৈছে বডফা সুপাৰ 50 মিছন লৈ আপোনাৰ ইনষ্টিটিউশ্যনত পঢ়িবৰ কাৰণে পঠাইছে হয় এই ধৰণৰ পদক্ষেপ অসমতো আজিলৈকে লোৱা নাই কিন্তু আমাৰ যোনটো বৰ্তমান যোনটো চিফ ছাৰে মানে অহাৰ পিছৰ পৰা ছাৰে মানে যোনটো পদক্ষেপ লৈছে আমাৰ আগৰ যোনটো বেচ আছিল সিহঁতকো মানে ভাল পদক্ষেপ সিহঁতে ভাল ফলাফল দেখুৱাইছে এতিয়া আমাৰ ছেকেণ্ড টাইম আছোঁ আমাৰ পৰা নিশ্চয়কৈ সবাই ভাল ফলাফল দেখুৱাব আৰু মই ছাৰক অনুৰোধ কৰিম যাতে মানে এইটো মানে স্কিমটো পৰৱৰ্তী মানে বৰ্ষতো মানে যাতে কণ্টিনিউ কৰি থাকে নিশ্চয়কৈ সবাই ভাল ফলাফল দেখুৱাব আৰু আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত যিখিনি মানে দুখীয়া ল'ৰা ছোৱালী আছে সাধাৰণতে সিহঁতে মানে দিল্লীত নিচিনা জেগাত কোচিং ল'বলৈ সক্ষম নহয় বা দুখীয়া ঘৰৰ ল'ৰা আছে সিহঁতে ছাৰৰ এই স্কিমৰ সহায়ত মানে এই সুবিধাটো পাবলৈ সক্ষম হৈছে তো ছাৰক অনুৰোধ কৰিছোঁ এইটো ভাল পদক্ষেপ হয় আৰু ছাৰে আগতে মানে পৰৱৰ্তী বৰ্ষলৈ মানে বছৰলৈ কণ্টিনিউ কৰিব नंगौ जे फंबायनिफ्राय जों मोनथिनो लाबाय बा मोनथिबाय जे जिखिनि इनिसियेटिभ लादों गभर्नमेन्टनिफ्राय बा बिटिआर सरकारनिफ्राय जिखिनि सुबुं सम्पद दानो नायगिरनानै बड'फा सुपार 50 मिशन लानाय बे मिशन लानायखौ फंबाया गोबां बाथ्राखौनो बुंबाय नोंथांमोना मोनथिगौ जे बिटिआर हालामाव सोलोंथाइ बिथिंखौ दावखोहोनो थाखाय नलेज फेस्टिभेलबो खालामनाय नोंथांमोना नुदोंमोन जुथुमा खुंनाय बेखौबो नुनो मोन्दोंमोन आरो बेनिनो मोनफा मोनफा जे सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय मोनसे एजुकेशन सेक्टरखौ दावखोहोनो थाखाय बिटिआर हालामाव गोबां बिथांखि लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बे प्रमोद बर'आ गोबां इनिशिएटिभ लाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों
बे समावनो नैबे बड'फा जे सुपार 50 दा मिशननि गेजेरजों बे समाव 50 जे फरायसाफोर बे फरायसाफोरखौ बे समाव दिल्लीयाव थानाय जे बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउटआव फ्रि अफ कस्ट सरकारनिफ्राय जिखिनि मासुल बे मासुलफोरखौ होनानै बिथांमोननो दे खरसा होनानै फोरोंथाइखौ होबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थामहिनबा नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बे समाव फोरमायबाय थादों। थारैनो रायखांनांगोन जों बेखौबो जे मोनसे कचिं क्लास बा कचिं इन्स्टिटिउसनाव जुदि फैनोब्ला 4 निफ्राय 5 लाखसो गासै जुदि नोजोर होयोब्ला खरसाया जायो। नाथाय गोरिब गुन्द्रा थानाय जे फरायसाफोर गोरिब गुन्द्रा थानाय न'खरनि जे फरायसाफोरा बेखौ होफुंनो हाया, जायनि थाखायनो गोबां रोंगौथि गोनां बर' फिसाफ्रा बर'नि लाइमोनफोरा आरो बिटिआर हालामनि लाइमोनफोरा जानगाराव थानो गोनां जायो आरो बेखौ सोरखारनिफ्राय बिटिआर हालामनिफ्राय बे इनिसियेटिभखौ लादों। बे बाख्नायजाथाव होननानै जों बुंनांगोन। नैबे समाव आं फंबायमोननिफ्राय फरायसाफोरनिफ्राय आङो मोनथिनो थाखाय नाजाबावगोन दे फंबायमोना मा बुंगोन बे समाव। फंबायनिफ्राय आं मोनथिगोन जे बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों थामहिनबा नैबे जायगायाव सोलोंथाइ लाबाय थादों बिटिआर सोरखारनि जे सुपार 50 जे मिशन, बे मिशननि गेजेरजों बेवहाय सोलोंथाइखौ लानो हाबाय। थारैनो मा बुंगोन फंबाय बे समाव? खुलुमबाय। आं गिबियावनो आंनि सिनायथिखौ होग्रोनो सानदों रायजो राजानिसिम। आंनि मुङा अनजालु बसुमतारी। आङो उदालगुरि जिल्लानिफ्राय उदालगुरि जिल्लानि गिबियावनो आं बुंनो सानदों जे आंबो सासे गोरिब गुन्द्रा आरो खेतियक एबा आबादारिनि फिसाला। आङो दिनै बेहाय नोंसिनि सिगाङाव नुजाथिफैनो हादों मानो होनबा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे स्किम सुपार 50 बे मिशननिफ्रायसो आङो दिनै बेहाय नुजाथिफैनो हादों। आंहाथ' सिमां दंमोन जे आंबो बिदि गिदिर इन्स्टिटिउट कचिंआव सानसे सम आंबो एडमिसन लानानै फरायगोन होनना, नाथाय रांखान्थिनि गोबां बेलानि थाखाय आङो सिमांखौनो दोनथ'नांदों बायदि जादोंमोन। नाथाय बे सुपार 50नि थाखाय दिनै आं बेहाय दंफैयो आरो आङो जोबोद साबायखर जे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बेबायदि स्किम लाबोदों होननानै। आरो दा बे समाव जिखिनि सरकारनिफ्राय इनिसियेटिभ लाबाय दा फरायनो बेवहाय मोनफैनो हाबाय। दा बे समाव जे बे जिखिनि इनभारमेन्ट खालामबाय थादों बिटिआर सोरखारनिफ्राय जिखिनि सोलोंथाइ बिथिङाव जिखिनि खामानि मावबाय थादों, बे समाव फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ बा उन्दै नोंनिख्रुइ उन्दैफोर फंबायमोन दङ, बे मा बुङो बिसोर? एसे इन्डिभिजुवेल आरो जों दायो सुपार 50 जानानै एसे बुंनो सानो जे जों थायोबोला न'आव थायोबोला जोंनि सारा जोंनो अनलाइननि कचिंबो होनो हागौमोन। नाथाय एसे फिजिकेल कचिं बेहाय थासारियानो बेलेग जाफैयो। दा जों बेबायदि थासारिखौ मोननानै जोंनि फंबायमोनखौ जोंबो एसे गिबि एकदम एडभान्सै फोरोंहैनो हागोन। जोंना इन्स्टिटिउटआव ओरैबायदि मोजां जे जोंना दायो फेकाल्टिसफोरा जाहाथे ओरैबायदि क्वालिफाइड अभार क्वालिफाइड होनबावनो हागोन। जोंहा IPS सार दं सासे, बिसोरो जोंखौ फोरोङो। स' बेबायदि थासारि मोननाय नङामोन जोङो। बे सुपार 50नि थाखाय जों बेबायदिखौ मोन्दों। दा जोङो एक्सपिरियेन्सखौ बे सारमोनहा गावसोरनि एक्सपिरियेन्सखौ जोंनो खोन्थादों आरो जों बे एक्सपिरियेन्सखौनो जोंनि उन्दैफोरनो जों खोन्थाहैफिननो हागोन। नाजागोन जे जोंबो माबा मोनसे जायो आरो जोंहा सिमां दङ, बे सिमांनि थाखायनो जों बयबो बेहाय दंफैयो आरो बेखौ जों जाफुंहोगोन, बयबो जाफुंहोगोन होननानै जों बेखौनो आसा खालामो आरो जों नाजाथाबबाय थागोन। मा खालामगोन फैबाय थानाय समाव जे बे जिखिनि UPSC क्रेक खालामखांनायनि उनाव प्रमद बर'आ जिखिनि दैथायहरबाय बिटिआरनि थाखाय नोंथांमोना एसेब्लाबो मावनांगोन। दा बै समाव बिटिआरनि थाखाय प्लानिंआ मा जे उननि समफोराव? आं सानो सार आंबो फोरोंगिरिसो जागोन होननानै, जाहाथे जोङो ओजों थांनानै एसे क्रेक खालामखांनायनि उनाव जे उन्दैफोरखौल' नङा जायफोरा सानो जे गावखौनो हाया होननानै, बेफोरबायदिनि थाखाय एसे इन्सपिरेसन जाहैगोन होननानै आं आसा खालामो। आङो बिसिबांखौनो आसा खालामनानै थायो जे आङो ओजों थांनानै उन्दैफोरखौ आवगायनो थाखाय थुलुंगा होनो हागोन होननानै आं आसा खालामो। नोंगौ, फंबायनिफ्राय जों मोनथिबाय जे फंबाया जाखिनि बेवहाय फोरमायबाय जिखिनि सोरखारनि इनिसियेटिभ लानाय आरो न'खरनि जे थासारिखौ नोजोर होयोब्ला जे न'खरनि जे थासारिखौबो बिथाङा फंबाया बुंबाय। आं नैबे समाव फंबायनिफ्राय मोनथिनो नाजागोन जे फंबाय एसेबां गिदिर मोनसे इन्स्टिटिउसन जाय माने नैबे इन्डियानि मादाव टप मस्ट मोनसे IAS मोनसे कचिं सेन्टार नैबे बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउट, बेहाय बिटिआर सोरखारनिफ्राय फ्रि अफ कस्ट फोरोंथाइ लानो थाखाय थिनहरबाय। बे समाव माबायदि मोनदों? अभियासलि गोजोननायखौ मोनदों। स' स्पेसियेलि आं आंनि जेनेरेसन लाइक उन्दैफोरखौ आं बुङो आरोना, लाइक सोलोंथाइखौ लानो नाजा, ओमफ्राय गावनि सायाव फोथायनाय लाखि, देन स्पेसियेलि लामाया नुजागोन आरोना। जेनेबा जाय रांखावरि गैया होननानै आं फराया बिदि दा सानो आरो, जास्ट ट्राइ खालामबाय था आरो।
दिल्लीनिफ्राय बे समाव सोरखौ गोसोखांदों जे न'खरखौ लोगोफोरखौ स्पेशली like न'खरखौथ' गोसोखांखायो स्पेसियेलि बाट गामि स्पेसियेलि जेनेबा बेनि थासारिया आलादा जों गामियाव थायोबा जोङो 10टा बिदियाव उन्दुयो देन बावहाय नोङो उन्दुनायनि जेबो टाइम लिमिट गैया बिमानि बादा होनाय गैया बिमानि फोजानाय गैया बिफानि रायनाय गैया लाइक बिदाफोरजों जंखायलायनाय गैया लाइक लोगोफोराबो बहुत सोलायदों आरोना लाइक आंनि थाखाय बावहाय गोदान लोगो मोनदों आङो मोजां गासिबो लोगोफोरा मोजां गासिबो बिदि नङा कि बिसोरबो गाज्रि लाइक थिगैनो दङ बाट स्पेसियेलि अमा मस गोसोखांनाया आं इनक्लुड खालामफिनगोन आरोना गदाबो जोंनि लकेल अमा नारजिजों सार बावथ' गैया जाया नंगौ फंबायनिफ्राय जोङो मोनथिबाय जे फंबाया जिखिनि थासारि बुंबाय एनभायरनमेन्ट बे जायगायाव सोरजिनाय थामहिनबा जिखिनि लोगोफोर लोगो मोननाय बेवहाय बिथांमोना फोरमायदों आरो लोगोसेनो सोलोंथाइखौ सिगां फारसे लांनो थाखाय जे फंबायमोना खामानि मावबाय थागोन होननानै बे समाव बुंनायखौ नुनो मोनदों মই এবাৰ জানিবলৈ চেষ্টা কৰিম যে স্যাৰ এই সময়ত যে BTRৰ ইনিচিয়েটিভ লৈ আপোনাৰ বাজিৰাও ৰেড্ডি ইনষ্টিটিউশ্যনত আপোনাৰ কোচিং কৰি আছে এইটো ইণ্ডিয়াৰ এটা টপ মোষ্ট এটা ইনষ্টিটিউট হয় কি ক'ব BTR চৰকাৰলৈ মোৰ ফালৰ পৰা বহুত বহুত ধন্যবাদ আমাক এই ফেচিলিটিটো দিয়াৰ কাৰণে আমি দিল্লীত আহি আছোঁ গোটেই ক্ৰেডিট তেখেত BTRৰ যোনে CM ছাৰ তেখেতক মই ধন্যবাদ ক'ম কাৰণ এইটো অপৰচুনিটি পাই মই নিজকে বহুত ভাগ্যৱান বুলি ভাবিছোঁ মই ফিল কৰিছোঁ তেনেকৈ সেইখিনিও কেনেকৈ লাগিছে যে আপোনাৰ কেনেকৈ অপৰচুনিটি এইটো পোৱা হ'ল কেনেকৈ পালে ছুপাৰ 50 কেনেকৈ চিলেক্ট হ'ল আমাৰ ছুপাৰ 50 চিলেকশ্যনৰ প্ৰচেছটো 3 ষ্টেজেছত আছিল ক'ব গ'লে প্ৰথম ষ্টেজত আমাক দিছিলে প্ৰিলিমছ একেবাৰে UPSC পেটাৰ্ণৰে হৈছিলে পৰীক্ষাটো যেনেকৈ UPSC এক্সামত যেনেকৈ হয় তেনেকৈ পেপাৰ ছেট কৰা হৈছিলে সেই এক্সামটো দিয়াৰ পিছত প্ৰথমতে এটা মেৰিট লিষ্ট ওলাইছিলে সেইটোত কিছুমানক চিলেক্ট কৰিছে তাৰপিছত আকৌ এবাৰ যোনটো মেইনছ বুলি কওঁ আমি যিটো লিখিব লাগে প্ৰথমতো MCQ আছিলে ছেকেণ্ডত আমাক ৰিটেন এক্সাম আছিলে সেইটো কিবা আছে ছাবজেক্টিভ আছিলে প্ৰথমতো অবজেক্টিভ এতিয়া ছেকেণ্ডতো ছাবজেক্টিভ সেই গোটেই মাৰ্কছ দুটা ষ্টেজৰ মাৰ্কছ প্লাছ কৰি তাৰপিছত আৰু এটা ফাইনেল মেৰিট লিষ্ট ওলোৱা হৈছিলে তাৰপিছত আকৌ এবাৰ আমাক কাউন্সেলিং কৰা হৈছিলে অফলাইনত হৈছিলে হয় তাৰপিছত আকৌ ফাইনেলি এটা লাষ্টত এটা মেৰিট লিষ্ট ওলাইছিলে সেইটো দিল্লীত অহা বেলেগ আৰু যোনে অসমত কিছুমানে কৰিছে সিহঁতৰ কাৰণে বেলেগকৈ ওলাইছে বডফা ছুপাৰ 50 যিখিনি চিলেক্ট কৰা হৈছে আপোনাৰ কিছুমান কোৱা যায় যে আপোনাৰ সুবিধাখিনি কিছুমান লোৱা হৈছে এনেকুৱা ভেদভাৱ কৰা যায় নেকি মোৰ এক্সপিৰিয়েঞ্চৰ পৰা মই ক'ব বিচাৰোঁ যে মই তেনেকুৱা একো ভেদভাৱ মই পোৱা নাই মই ট্ৰান্সপাৰেণ্ট দেখিছোঁ প্ৰচেছটো মই নিজে যিহেতু পৰীক্ষা দিব গৈছোঁ সেই হিচাপে মই পাইছোঁ আৰু বেলেগৰ পৰা আমি যিখিনি আহিছোঁ আমি কথা পাতিছোঁ চবে কথা পাতোঁতে মই গম পাইছোঁ যে চবে নিজৰ মেৰিটৰ বেচিছতহে আহিছে তেনেকুৱা একো ভেদভাৱ মই পোৱা নাই বাই চান্স আপোনাৰ UPSC কোচিং কৰাৰ পিছত আপোনাৰ ক্ৰেক হৈ যায় এই সময়ত আপুনি কি ক'ব কি কৰিবা BTCৰ কাৰণে প্ৰমোদ বড়োৰ যিখিনি আকাংক্ষা কি ক'ব বিচাৰে ভৱিষ্যত কি কৰিবা এতিয়াতো আমি নিজৰ ফালৰ পৰা বহুত চেষ্টা কৰি আছোঁ চেষ্টাটো কৰি যাম আৰু চাওঁ ৰিজাল্ট কি হয় নিজৰ ফালৰ পৰা বহুত আমি সকলোৱে লাগি আছোঁ ফিউচাৰত মই ভাবোঁ আমি যিখিনি ওলাই আহিছোঁ ইয়াতে আহি আমি নতুন পৰিৱেশ দেখিছোঁ নতুন কথা শিকিব পাৰিছোঁ যোনখিনি বহুতৰ আহিব ইচ্ছা আছিলে যিহেতু এইটো মানে সম্ভৱ নহয় যে বহুতক লৈ আহিব হয়নে 50 জনহে লৈ আহিব পাৰে এটা চবৰে লিমিটেশ্যন থাকে এটা ৰিচোৰ্চৰ কনষ্ট্ৰেণ্ট থাকে কিন্তু চবে আহিব পৰা নাই সেইকাৰণে মই ভাবিছোঁ যদি মই ফিউচাৰত যাওঁ ইয়াতে মই যিখিনি শিকিব পাৰিছোঁ তাতে গৈ যাতে মই অকণমান হ'লেও যাতে মই দিব পাৰোঁ মই সেইখিনি চেষ্টা কৰিম যাতে সিহঁতেও মানে পায় বস্তুখিনি কি আমি এইখিনি ইয়াতে আহি যি পাইছোঁ সিহঁতেও যাতে সেইখিনি শিকিব পাৰে অলপ হ'লেও আমি মাষ্টৰ টিচাৰ বহুত ভাল ভাল টিচাৰ আছে সিহঁতৰ পৰা যিখিনি শিকিছোঁ যে আমিতো বহুতৰ লগত কণ্টেক্টত থাকোঁ সিহঁতৰ মানে মই সিহঁতক ক'ব বিচাৰোঁ যে আমাক এনেকৈ পঢ়াইছিলে এনেকৈ পঢ়িব কৈছিলে তোমালোকেও সেইটো ফ'ল' কৰা বুলি মই ক'ব বিচাৰোঁ অলপ আগতে ছাৰে কৈছে আমাক ইয়াৰে ছাৰজন আছে আমাৰ কাৰণে এক্সট্ৰাকৈ পৰীক্ষা পাতিব বুলি কোৱা হৈছে আমাক সিহঁতৰ বাকী যিবিলাক বেটছ আছে সিহঁতৰ লগতো পাতিব একেলগে বাট আমাক এক্সট্ৰাকৈও আৰু এটা স্পেচিয়েল প্ৰিফাৰেঞ্চ দি কিনে এটা বেলেগ এক্সাম কণ্ডাক্ট কৰা হ'ব আৰু তাৰ মাৰ্কছখিনি
ইভালুৱেশ্যন কৰিব, তাৰপিছত সেইখিনি BTR গভৰ্ণমেণ্টক পঠাইও দিব, জনোৱা হ'ব যে কোনে আগবাঢ়িছে, সেইখিনি জনোৱা হ'ব। সেইখিনি কথা গম পাইছোঁ আমি। नंगौ जे बिनानावनिफ्राय जों मोनथिबाय जे स्पेशली जिखिनि 50 जन जे बिटिआर हालामनिफ्राय फैनाय बिसोरनो मोनसे आलादा रोखोमनि मोनसे टेस्ट लानाय जागोन बा आनजाद लानाय जागोन होननानै बे समाव बिनानावा बुंथिदों आरो बेनि गेजेरजों जिखिनि रिजाल्ट ओंखारगोन बेखौ बिटिआरनि सोरखार बा बिटिआर सोरखारनो बिथांमोना दैथायहरगोन होननानै बे समाव बुंनायखौ मोनथिनो मोनदों। फरायसाफोर बे फरायसाफोरजों बे समाव सावरायनो थाखाय जोङो आवगायगोन, थामहिनबा बिथांमोनजों लागोन, मोनथिनो नाजागोन जे बिथांमोननि आथिखालनि थासारिया मा। नंगौ आं सावरायबाय थादों जे फंबायनिजों जे सुपार 50 जे सेलेक्ट जानानै फैनो हानाय जे फरायसाफोर, गुन गोनां फरायसाफोर, बे फरायसाफोरजों सावरायबाय थादों, बिथांमोननिफ्राय गोरबोनि बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नाजाबाय थादों। मा जाना दं, मा थासारिया सोलिबाय थादों, दिल्लीयाव कचिं खालामनो फैनानै जे फंबायमोननि जे थासारिया माबायदि जादों बे समाव फंबायमोननिफ्राय मोनथिबाय थादों। जे फंबाय जे मोनसे गिदिर इनस्टिट्यूशन जेराव इन्डियानि टप मस्ट मोनसे IAS मोनसे कचिं सेन्टार, बेवहाय कच थामहिनबा फोरोंथाय लागासिनो बिटिआर सोरखारनि जे बानजायनायाव मा बुङो बे समाव सोरखारखौ? गिबियावनो आङो BTR सरकारनिसिम साबायखर बावहरो, मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि सापर्ट नङामोनब्ला दिनै बेबायदि इन्डियानि टप मस्ट इनस्टिटिउट फर सिभिल सार्भिस बे इनस्टिटिउटआव जोङो कचिं लानो हानाय नङामोन। बिदि चान्स होनायनि थाखाय साबायखर बावहरो आरो बे चान्सनि गेजेरजोंनो जोङो साफा सासे जि थांखि लादों सिभिल सार्भिस जानायनि बेखौ जाफुंसार होनो नाजागोन होननानै आं सानो। आरो बिदि खाबु होनायनि थाखाय BTR सरकारा माने जायफोर जोङो बेबायदि टप मस्ट इनस्टिटिउटआव कचिं लानो थाखाय साननो हायामोन, मानो होनब्ला बिदि दिल्ली बायदियाव कचिं लानो थाखाय जोबोद रांनि गोनांथि जायो। बिदि फरायसाफोरनि BTRनि फरायसाफोरनि जेंनाखौ बुजि मोननानै BTR सरकार सापर्ट होनायनि थाखाय आङो फिन साबायखर बावहरो। स्पेशली मा बुङो बे समाव जिहेतु मोनसे न'खरनिफ्राय थासारिखौ जुदि नायोब्ला न'खरनि आरो जिखिनि बेवहाय फैनो थाखाय कचिं लानो थाखाय फैसा गोबां नांगौ जायो, गोबां खरसा गोनांथि जायो। बे समाव न'खर सानोमोन नामा जे न'खरनिफ्राय बेफोरबायदि इनस्टिटिउसनाव बा लाबोनानै जे कर्स खालामनो हागौमोन, बेखौ सानोमोन नामा? आङो माने जोबोद माने गोरिब न'खरनिफ्राय फैनाय, माने जोंहा आइ आरो माने आं आरो बिनानावल' दङ आरो माने बिदि दिल्ली बायदियाव माने लाख खरस खालामनानै कचिं लानो हागोनखौ आं मालाबाबो सानामोन। खालि बे कचिं लानो हादों बेनि खालि जाहोनानो जाबाय BTR सरकारनि सापर्ट। आरो बे सापर्टनि गेजेरजोंनो आङो आंनि थांखिखौ जाफुंहोनो नाजागोन होननानै आं सानो आरो। समाजनि, न'खरनि, BTCनि फैबाय थानाय समाव जेब्ला उथ्रिसारगोन, थामहिनबा नैबे सिभिल सार्भिसआव आनजादाव उथ्रिसारनो हागोन, अब्ला मा मावनो थाखाय थियारि जाना दं फंबाया? आङो फार्स्टआवनो जोंनि जाबादि जोंनि समाजाव जिबायदि प्रब्लेम दङ, फार्स्ट जोंनि बर'फोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला माने गोबां फरायसाफोरानो केरियारनि सोमोन्दै मिथिया। बिथांमोननि थाखाय फार्स्टआवनो आङो केरियार गाइडेन्स बिदि खालामनो सानो। बेनिफ्राय जायफोरा जोबोद माने गोरिब न'खरनिफ्राय बिदि गोरिब न'खरनिफ्राय फैनाय आरो गोजौ सोलोंथाइनि थाखाय लानो खाबु हाया एब्ला माने रांखान्थि बिथिङै आवगायबोनो हाया, आं बिथांमोननि थाखाय खामानि मावनो सानगोन। आरो बेनिफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेराव जि जेंना सोलिबाय थायो, माने उन्दै बैसोआवनो हाबा जानाय आरो माने न'खराव माने दिनैसिमबो जोंनि बर'फोरनि गेजेराव जौ जुवा बेफोरजों सोलिबाय थानाय, बेफोरखौ आङो गोजान खालामनो नाजागोन। बेखौ गोजान खालामनो हायोब्लासो जोङो जोंनि समाजखौ मोनसे गोग्गो थासारि लाबोनो हागोन। आरो बे गोग्गो थासारि लाबोब्लासो जोङो बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि महरै दानो हागोन। जाय गेरेमसा हारि दानायनि सिमां, बे सिमाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि, आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङैनो दिनै बे सुपार 50 बड'फा मिशनखौ लानाय जादों। आङो बेखौनो खामानि मावनो सानगोन। बेनि उनाव आरो बर'नि
जिबायदि एडमिनिस्ट्रेसनाव जिबायदि सापर्ट होलांनो हागोन माने बर' माने जोंनि जायगायाव जिबायदि एडमिनिस्ट्रेसननि गोनांथि दङ बेखौ जोङो गुबुन हारिया जोंनि हारिनि गेजेराव जोंनि जायगायाव फैयोब्ला बिसोरो माने जोंनि माने इन्टारनेल प्रब्लेमफोरखौ बुजि मोना आरो जों नेटिभ हिसाबै माने बे जायगानि जानानै जों बेफोरबायदि प्रब्लेमखौ बांसिनै बुजि मोनगोन बेखौ आं खामानि मावलांनो नाजागोन आरो बे समाव जुदि दिल्लीयाव दङ न'खरनि सायाव माबाफोर मेसेज हरनो गोसो जादों नामा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों अबभियासलि मेसेजखौथ' हरनो गोसो दङ गोबां मिस खालामदों न'खौ माने न'आव जोंहा खालि आइ आरो आगैल' दङ आङो माने गोबां मिस खालामदों आरो बेनो माने आङो बिथांमोनखौबो बुंहरो माने एसेबां सिन्था खालामनो नाङा बेहाय माने गासैबो थानाय जानाय गासैखौबो जोङो माने फ्रियावनो मोनजोबदों जेबो टेनसन गैया खालि मोजां गोसो होनानैल' फरायनांगौ आरो आंबो मोजाङैनो दङ मोजाङैनो फरायगासिनो ओंखायनो माने जेबो प्रब्लेम जेबो साननो नाङा टेनसन लानो नाङा बेखौनो बुंहरो बा बिटिआरनि सुबुंफोरखौ सुबुं सम्पद दानो जे थांखि लानाय बिटिआर सोरखारनि थारैनो बेयो जोबोदनो बाख्नायजाथाव आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे फरायसाफोरनि जे इयुननि फरायसाफोरनि जे लुबैनाय फरायसाफोरा सोरखारनि सायाव बुंथि बे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव फोरमायबाय थादों नोंथांमोना मोनथिगौ जे इण्डियानि जे टप मोस्ट मोनसे कचिं सेन्टार IAS कचिं सेन्टार नैबे बाजिराव रेड्डी इन्सटिटिउट बेयो थारैनो जोबोदनो बे इन्सटिटिउटनिफ्रायनो गोबां बिदि नैबे UPSC क्रेक खालामनाय जोङो मोनथिगौ थामहिनबा नोंथांमोना मोनथिगौ आरो बे समाव नैबेफोर जोंनि जे बर'नि जे थामहिनबा बिटिआर हालामनिफ्राय जे दैथायहरजानाय सुपार 50 फरायसाफोर दा बिसोरनि जे जोंनि बर'नि बा बिटिआर हालामनि थरफा हाथरखि बे समाव बिथांमोननिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव लाबोबाय बिथांमोननि थासारि बिथांमोना आथिखालाव बे इन्सटिटिउसनाव फरायफैनानै बा सोलोंथाइ लाफैनानै माबायदि मोनदों बिथांनिफ्राय जों मोनथिबाय बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं राकेश रामसियारि बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव